सानसे सम दङमोन लोगोफोर आंहाबो जायजों सानसे फन रायज्लायाबानो सम बारहोनो हायामोन बिनि खौरां मोनाबानो थानो हायामोन बिनि अनगायै फाग्ला बायदि गोदाव सोराव मोनलाबायोमोन आरो सानबाय बायोमोन जे बिनि अनगायै हारसिङै बे जिउआव माबोरै थांनानै थागोन नाथाय दिनै नाय बेसेबांबा गोबाव जालांबाय दिनै ना बिनि राव ना बिनि खौरां ना बिनि कल ना बिनि एसएमएस सुखु दुखु सान आरो हरा माबोरै बारलाङो दिनै बेखौनो जेबो उद्देश्य मोनला जियानो जादोला मालाय बेबो दिनै गावनि लामाजों थांबाय गावनि जिउनि लोगोरिजों संसारनि लामा लामा दिनै आंबो आंनि लामाजों हारसिङैनो फैबाय मालाबा मालाबा गोसोखाङो आरो अब्ला गोसोआ दुखु मोनो बेजों बारहोबोनाय गासैबो समफोरा जुदि गोसोआव फैयो नाथाय थेवबो मा खालामनो नङा होमबा जाय दिनै बे खाफालावनो गैखायामोनब्ला